एक्चुअली आङो माने दाख्लैनो गिभवेनि मोनसे भिडिअ होदोंमोन ना गिभवेनि भिडिअ होनायनि देरहानायखौ आं डिक्लेयार खालामगोन होन्दोंमोन ना दायो माने आङो मैयानो सेलेक्ट खालामना दोनदों मैयानो सेलेक्ट माने मैयानो माने बेखौ खालामदों आरोना आङो विनारखौ विनारा जाबाय BN Bodo ब्लग नै BN Bodo ब्लग जुदि फंबाय नोङो आगै जेनेबा नायदोंबा भिडिअखौहाय इन्स्टाग्रामावहाय मेसेज खालाम जुदि हेलो फ्रेंड्स वेलकम टू BN Bodo ब्लग यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ बयखौबो बराय हरबाय आरो ओमफ्रायहाय लोगोफोर दिनैहाय आंनि मोनसे स्पेशल भिडिअ आरो मानो होनोब्ला सोरनिफ्रायबा गिफ्ट मोननाय बेयो आंनि थाखाय फार्स्ट टाइम आरो लाइफआव ओमफ्राय माने लोगोफोर मेन पइन्टआनो जाहैबाय दिनै आब' जियानि जे गिफ्ट अवे होदोंमोन ना रेन्डम कमेन्ट बक्सनि बेखौ आं विनार जादोंमोन ओमफ्रायहाय दिनै आब' जियाया बे गिफ्ट अवेखौ लायनो थाखाय आंखौ लिंहरबाय आरो थारमाने गावथ' फैनो सोलाबासै बिनिखायनो बासजों हरफादों बेखौ आं पिकआप खालामनो थांनो नागिरदों आरो लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था गासिखौबो नुलांजोबगोन आरो दा लास्टहालागै गासिखौबो मिथिलांजोबगोन आरो मा गिफ्ट हरदों आब'आ आं नोंथांमोननो खिथाथ'वा बेयो जाबाय लोगोफोर बर'नि नायल' जाल' सासेल' होनजायो आरो हिन्जाव राइडार थारमाने आब' जियाया चेनेलनि नामाथ' जाहैबाय जिया रानि बर' राइडार आरो बे बिथाङानो आंनो बे गिफ्ट अवेखौ हरदों बेखौ आं दा पिकआप खालामनो थांगासिनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नाय गासिखौबो नुलांजोबगोन आरो बे गिफ्ट अवेयाव मा दं नोंथांमोननो लासैनो खिथागासिनो आङो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबा निस्सय गासिखौबो नुलांजोबगोन अब्ला लेट खालामला लोगोफोर दायो आं थांबाय थानोसै लेट्स गो लोगोफोर दायो थिनालि बाजाराव दंफैयो आरो थारमाने थिनालियाव जों पिकआप खालामगोन बेखौ गिफ्ट अवे जायखौ लांनो फैदों ओमफ्राय दा नेगासिनो आरो नैबे लेखा दखानावनो दाबो फैया दा दसे उनाव सफैनो हागौ बासआ बेनो जाहैबाय लोगोफोर थिनालि बाजारा बावनो नेगासिनो जोङो गारिया नैबेजों फैगोन आरो मा गारि बेलाय थारमाने गाइस पिकआप खालामबाय आरो केमेरा लानो हास्लाबासै होलांनायखौ गारिया लाखिगासिनो बेस्थ' नै मोनबाय आरो जायखौ लांनो फैदों बेखौ फाइनालि गाइस नै आब' जिया रानिनि निउ इयारनि गिफ्ट अवे भिडिअनि गिफ्टखौ आं मोननो हादों आरो गाइस बेखौ दाथ' नङा मैयानो मोनदोंमोन आरो मैया मोनाद्रायनायखाय भिडिअ खालामनाय जायासै बारा आरो दिनै बे गिफ्टखौ आनबक्सिं खालामनो नागिरदों आरो जोबोद एक्साइटेड गाइस जोबोद एक्साइटेड मानोना इउटुबनिफ्राय फार्स्ट टाइम रेन्डम मालायनिफ्राय गिफ्ट मोननाय आरो बेनो आंनि लाइफआव फार्स्ट टाइम आरो बे सिङाव मा दं सानगासिनो नोंथांमोना नायनो एक्साइटेड जानानै दं खोमा दसे उनाव नुनो मोनसिगोन ओमफ्रायहाय बे गिफ्टखौ आंनो हरदों आरो जिया रानि बर' राइडारा थारमाने गाव मोनसे गिफ्ट अवे भिडिअ लानानै फैदोंमोन बेयाव कमेन्ट्स खालामनायाव आं बे गिफ्टखौ मोननो हाबाय आरो आब'निसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा थेंक इउ आरो साबायखर जासिहरबाय ओमफ्राय गाइस दायो आं बे गिफ्ट अवेखौ आनबक्सिं खालामनानै नोंथांमोननो देखायनोसै आरो आंनि गोसोआ जोबोद खुसि मोनदों मानोना फार्स्ट टाइम बेबायदि गिफ्ट मोननाय आरो बुंनो नांला आरो बे कमेन्टनि गेजेरजों विनार जानो हानाय गोसोआ जोबोद हेपि आरो लाकिलिबो बे बोसोराव दायो निउ इयारनि बे गिफ्ट अवेखौ आं मोननो हादों आरो आब' जिया रानिनिफ्राय ओमफ्राय नोंथांमोना थाबैनो नायदो नुसिगोन बे सिङाव मा दं आरो जाय सिनायखाबायबो जानो हागौ मिथिखाबायबो जानो हागौ आरो बे खलथायाव नायनानैनो बरननानै देखायथारसै आं नै गाइस नायनो हागोन आरो खलथाया बेखिनियानो नै अराज' पिकास लिरनाय दं आरो बाव नायदो थाबैनो जों आनबक्सिं खालामसै नैबे गिफ्ट अवेखौ आं आनबक्सिं खालामसै आरो नायफैदो ओरै खेवनो हागोन खेवसै नै बाव मा दं आयो एक्साइटेड गाइस नायनो हागोन Oh my god, oh my god, oh my god! नायदो नै राइडिं शुज आरो बियो गाइस राइडिं शुज नायनो हागोन बेनो आरो फुरा हेभिलै गाइस बेनो जाहैबाय आब' जिया रानिनि अननायाव मोननाय गिफ्ट बिराद बरिया आरो थारमाने लाइफआव आं दिनैसो फार्स्ट टाइम राइडिं शुज दांफेरनो मोनदों आरो गाननोबो मोनसिगोन आरो आब' जिया रानिनि गिफ्ट अवेनि अननायनि सायाव आरो लोगोफोर विनार जानायनि सायाव जोबोद बरिया आरो नै नायनो हागोन अराज' कम्पानिनि आरो ओमफ्राय नैबे गाहायाव बायदिसिना लिरनाय दं मटर साइकेल बायदिसिना लिरनाय दं आरो बेखौथ' नोंथांमोना सिनायला ओमफ्राय नैबे मा रोखोम कन्डिसना नायदो बरिया नै बेफोरबायदि बोखारजायो आरो बुस्थुआ वाटारप्रुफ गाइस बियो वाटारप्रुफ नैबेसिमाव ओरै दै नांबाबो जेबो खालामनो हाया आरो बेखौ
फार्स्ट टाइम राइडिं शुज जोबोद एक्साइटेड गाइस गाननायनि थाखाय बरियाखाय आं मोनथिफेरामोन राइडिं शुजआव नैबेहाय डेन्जार लहा ना मा दंथाय गोगोमसो आरो आच्छा दायो गाइस बेखौ आं गाननायसै आरो फार्स्ट टाइम आब' जिजानि अननायाव बरिया गाननाय थारसां सोर बाइकबो बायनो हाथोंलै सोर राइडिं शुज मोननानै गाननाय थारसैला र'लै होद प्लास्टिकखौ नांगोन मैला नांगोन मैला वाव माय गड ओरै थेबनांगौ आरो बेखौ दिनैसो मोनथिफेरदोंलां बिदिसो बिदिसो आरो ओरै बोखानानै ओरै सोनानै ओरै सोबाय आरो ओमफ्रायहाय लंपेन्टखौ ओरै गानसिननानै बेखौ ओरै खिथेबनांगौ आरो दिनैसो मोनथिफेरदां राइडारफोर गानग्राखौ नायनो हागोन गाइस वाव डेन्जार नुखायो खोमालै नै बेनो जाहैबाय आब' जियानि राइडिं शुज अननायाव मोननाय आरो गिभ अवेनि निउ इयारनि गाइस बरिया ना गाननो बरिया गावखौनो राइडार बादि मोनलायथारदों पुरा राइडारनि फिलिंस फैदों गाइस राइडारनि फिलिंस बेखौ गाननानै आयौ बरियालै ये भी न जाने वो भी न जाने मिला जो संग तेरा उड़ा पतंग मेरा खुसि गाइस जोबोद खुसि आङो नै बेखौ गाननो मोननानै जोबोद खुसि पुरा मोसाथिनो हायो आरो बरिया होद मैलासो नांबायलै आयै मैला नांबायलै एथ' मोजाङानो मैला नांबायलै आयै आयै मैलासो नांबायलै आब' गाज्रि दा मोनसै दायो आब' जिया माबायदि नुदों नोंथाङा खिथाहरदो आरो कमेन्ट्स खालामनानै आं गाननायबाय जुथायाथ' बिराद मोजां आयै बुंनो नांला आरो आब' नोंखौ मा रावजों थेंक इउ होनबावनो गोसोआव रावानो गैला आरो रावानो फैला आंनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय मोनबाय आरो जोबोद खुसि आं दिनै आब' जिया रानि बर' राइडार नोंथाङा नायदोंबा कमेन्ट खालामहरदो आरो आब' थारमाने बे गिफ्टआ आब' जिया रानिनि अननायाव मोनबाय आं दिनै फार्स्ट टाइम राइडिं शुजआ आंनि आखायाव सौफैबाय आरो गोसोखौ नोंथांमोना मा बुंबावनो मा होननानै फोरमायबावनो आङो फिलिंसआनो एसे बेलेग फैबाय आरो गाइस दिनै राइडिं शुज गाननो मोननानै पुरा आंखौनो आं राइडार बादि मोनलायदों बाइक गैयाबाबो नङाबा साइकेल राइडारसो आङो ना मा होनो जागोन लासैनो ओमफ्राय गाइस बेनोमोन आरो आब' जिया हरनाया जोबोद मोजां आरो बुस्थुआ क्वालिटिफ्राबो जोबोद मोजां आं फसायदों आं फसायनाय बादियानो आरो माथो होनबावनो बेखौ जिखुनु जाया आंनि गोसो गोरबोनिफ्राय आब' जिया रानि बर' राइडारनिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरनाय जाबाय आरो ओमफ्राय दिनै आं बेखौनो आनबक्सिं खालामनाय जाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोमोन ओमफ्रायहाय आब' जिया रानिया एसे खोन्थाहरथारदो आरो कमेन्ट्स खालामनानै आंजों समायदोंना समायाखै बे राइडिं शुजआ आब' नोंथां हरनाया आंथ' जोबोद मोजां मोनदों जोबोद बरिया आरो दिनैसो फार्स्ट टाइम दांनोबो मोनबाय आरो नोंथांनि अननाय नोंथाङाथ' बेबायदि गिभ अवे भिडिअ लाबोआमोनब्ला आं बे राइडिं शुजखौ मोनाबो जानो हागौमोन आरो रावनिफ्रायबो नोंथांनि गिभ अवे भिडिअ होनायावसो आं विनार जानानै मोननाय जाबाय आरो आब' बिनिखायनो नोंथांखौ आं आंनिफ्राय स्पेसियेलि थेंक इउ होबाय अब्ला गाइस दिनैनि आनबक्सिं भिडिअआ बेनोमोन आरो बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो होननानै फैबाय आरो भिडिअखौ एसे इन्टारेस्टेड बानायलांनाय जाबाय आरो फानि टाइपै रावबो दुखु दामोनसै गाज्रि दामोनसै आंनि थाखाय जोबोद खुसिनि बाथ्रा लोगोफोर बेनोमोन नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरो आंनि गोजोननायखौ नोंथांमोननो एसे फोरमायनो थाखाय ओमफ्राय बेनोमोन आरो आब' जिया रानि नोंथाङा आंनो हरनायनि थाखाय थेंक इउ नोंखौ जेब्लायबो आं थेंक इउ होयो ओमफ्रायहाय दिनैनि भिडिअखौ आं बावनो फोजोबनो सानबाय आरो नोंथांमोना जाय सापर्ट खालामाखै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो साबस्क्राइब खालामैफ्रा ओमफ्राय बयबो लाइक शेयार कमेन्ट्स खालामदो आरो
नोंथांमोनहा माबायदि मोनदों माबायदि मोनाखै बयबो कमेन्ट्स खालामदो ओमफ्राय लोगोफोर आरो फंसे खोथाखौ आं खावलायनो लुगैयो दिनैहाय जाहैबाय आंनो बे गिभअवेखौ हरदों आं आब' होनबाय देरसिन मानसि नालाय बे जियारानि बर' राइडार बिथांनि चेनेलखौबो जा हायो नोंथांमोनहा सापर्ट खालामहैदो बिथाङाबो बांद्राय गोबावनि नङा बिथाङा बिराद मोजां मट' ब्लगार भिडिअ खालामो आरो आब' जियाया आंबो बिराद नायबाय थायो फैबानो नायो नटिफिकेसन फैबानो नायबाय थायो आरो आं गाइस नोंथांमोनाबो नायदो बयबो सापर्ट खालामदो जों बर'जों बर' सापर्ट खालामबानो हायोदि दा बर'नि गेजेराव मट' ब्लगारा हिनजावफोरनि मादाव आब' जियाखौल' बादि नुदों आङो रावखौबो नुथ'नाय जायाखै दंखोमा नाथाय आं नुस'नाखै ओमफ्राय दा आं नुनाया जाहैबाय आब' जियारानि बर' राइडार बेनो आरो बर'नि राइडाराव बिथाङा बिराद मोजां मट' ब्लगार लाबोयो आरो मट' ब्लग अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर जाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै खेबसे बुंबावनाय जाबाय साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो कमेन्ट्स खालामदो आब'नि गिफ्टखौ बयबो नुबाय बयनोबो खिथानाय जाबाय आं ओमफ्रायहाय नोंथांमोनहा माबायदि मोनदों माबायदि मोनाखै कमेन्ट्स खालामना होबानो जाबाय अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर थेंक इउ फर वाचिं नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय